खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थौदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै 5 बोसोरनि उनाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आगान होफैदों बिपिएफ दोलोआ मोननै जिदाइन मासआव देरहासारनायनि उनाव सोरखार दानायनि हाबाफारिखौ माबोरैहाय लांगोन बेनि सायाव पिएमबि मिटिं लादों बिपिएफ दोलोआ जेराव बिपिएफनि गोदानै देरहासार जानो हानाय एमसिएलएफोरजों लोगोसे बिपिएफनि गागि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों गिबियावनो बिथांमोना जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानाय जाथायखौ लानानै आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय बिथांमोननि थाखाय 1 मिनिट कन्डलेन्स खालामदों नैथियाव समायखिरा लानायनि सिगां दतमायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिटिसि सेक्रेटारियेटआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावगोनानै थांखि लादों थामथियाव बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ मदद होनायनि थाखाय बिटिसिनि गासैबो रायजो राजा समाज आरो धोरोमनि आफादफोर दोलोनि सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि लेभेलनि लिडार आरो वार्कारफोरजों लोगोसे वमेन इउथ बिएसयु बुथ कमिटि गासैनिसिमबो साबायखर बावदों ब्रैथियाव हाग्रामा महिलारिखौ बिपिएफनि लेजिस्लेचार पार्टिनि दैदेनगिरि महरै गोदानै सायख'जानाय एमसिएलएफोरा सायख'बाय रिहन दैमारिखौ बिपिएफनि लेजिस्लेचार पार्टिनि डिपुटि लिडार महरै सायख'बाय देरहासार बसुमतारिखौ बिपिएफ लेजिस्लेचार पार्टिनि चिफ व्हिप हिसाबै सायख'बाय आरो महेश्वर बसुमतारिखौ बिपिएफ लेजिस्लेचार पार्टिनि सेक्रेटारि महरै सायख'बाय बाथियाव दङ 3 अक्ट'बराव बिपिएफआ सोरखार दानो थाखाय गाबोन गभर्नरनिसिम थांगोन आरो बिथांखौ चिफ गेस्ट महरै नुजाफैनो हांख्रायगोन दथियाव दङ 3 अक्ट'बराव बिपिएफआ सोरखार दानायाव गिबि मन्थ्रिखौ स्पेसियेल गेस्ट महरै हांख्रायगोन बेनि थाखायबो गाबोन बिथांखौ लोगो हमगोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो 3 अक्ट'बराव समायखिरा लानायाव आसामनि गुबुन गुबुन काउन्सिलनि गाहायफोरखौ लेंहरगोन राजखान्थि दोलोफोरनि गाहायफोरखौ लेंहरगोन समाज आरो धोरोमनि आफादफोर लोगोसे त्रिपुरानि राजा प्रद्युत बिक्रम मानिकिया देब बर्मा बिथांखौ लेंहरगोन होननानै फोरमायथिदों बिपिएफनिफ्राय एडिआरए आनजादजों लोगोसे सावस्रि बिफान आरो गुबुन गुबुन आनजादफोरनि फिथाइखौ माब्ला फोसावगोन बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि एडिआरए आरो गुबुन गुबुन आनजादनि फिथाइ आरो एपइन्टमेन्ट लेटार गथायनायखौ 10 अक्ट'बरावनो होनो सानदोंमोन नाथाय जुबिन गार्गआ हरखाबै रुंसारि जानायनि जाहोनाव उन जानो गोनां जाबाय होननानै फोरमायथियो बेनिखायनो गोदानै अक्ट'फोरखौ फोसावफिननानै होयो गिबि मन्थ्रि बिथाङा गोदानै अक्ट' फोसावफिननाय बायदिब्ला एडिआरए ग्रेड 3 आनजादनि फिथाइखौ 10 अक्ट'बराव होनाय जागोन आरो ग्रेड 4निफ्राय 5,000 पस्टनि फिथाइखौ 15 अक्ट'बराव होनाय जागोन बेनि अनगायैबो सावस्रि बिफानाव गुबुन गुबुन टेक्निकेल नन टेक्निकेल आनजादनि रिजाल्टखौ 12 अक्ट'बरनि सिगांनो फोसावनानै होगोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा एलिमेन्टारि स्कुलनि फोरोंगिरि आनजादनि फिथाइखौबो 15निफ्राय 20 अक्ट'बरनि गेजेराव फोसावनानै होनाय जागोन बेनि सिगांनो ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि फिथाइखौ 15 अक्ट'बराव फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथियो ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेटनिया जाहाथे एलिमेन्टारि स्कुलनि फोरोंगिरिनि पस्टखौ आवग्रिनानै लाया बेनिखायनो ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि रिजाल्टखौ 15 अक्ट'बराव होनाय जागोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो साब इन्सपेक्टर आरो फायार ब्रिगेडनि रिजाल्टखौ 10 अक्ट'बराव फोसावनाय जागोन आसाम पुलिस एबिइउबि कनस्टेबलनि रिजाल्टखौ बे दाननि गेजेरावनो फोसावनो सानदोंमोन नाथाय गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय टेम्परारि माखासे बादा सफैदों बेखौ क्लियार खालामखांनायनि उनाव होनाय जागोन होननानै फोरमायथियो आरो अक्ट'बरनि 25-26नि गेजेरावनो एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायगोन जाहाथे नभेम्बर दानावनो साख्रियाव जइन जानो हायो होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा बिटिसि बिसायख'थिया जोबनानै थांबाय बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायाबो जोबनानै थांबाय आरो सोर सोरखार दागोन बेयो रोखा जाबाय बिटिसिआव जादों बिसायख'थि ओजोंहाय बिनि गोहोमा गोग्लैदों बिटिसिनि बायजोआवबो कार्बि आंलंआव एबसु अफिसनि मावख'आव बमा गावनाय आरो न'आव बमा खुबैहरनाय जाथाय जादों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिचार गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बा मावफुंनायनि थाखाय थोंजोङै इउपिपिएल दोलोखौ मदद होनाय जादोंमोन बेखौ लानानैनो कार्बि आंलं जिल्ला एबसुनि मावख'नि लांगोनायाव माखासे सुबुंफोरा बमा गावदों बेनि अनगायैबो एबसुनि मावख'नि सिङाव बमा खुबैहरदों आरो एबसुनि दैदेनगिरिफोरनि न'नि लांगोनायाव बमा सावदों आरो न'आवबो बमा खुबैहरदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा
कार्बि आंलं जिल्ला आबसु मावख'नि अनगायैबो लांहिन दख'रा एबसुआवबो बेबायदि जाथाय जादों होननानै फोरमायथिदों जायफोर सुबुंफोरा बेबायदि खालामदों बिथांमोनहा जाहाथे गाबोननि गेजेरावनो निमाहा बिफैयो बेनि थाखायबो बुंथियो नङाबा आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो एबसुनिफ्राय हाग्रामा महिलारिनि देरहानायानो एनडिएनि देरहानाय बे खोथाखौ बुंथिबाय गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिनि गेजेरजों दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि बा एनडिएआ मोजां फिथाइ खालामनो हागोन बेनि इसारा होदों गिबि मन्थ्रिया हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि बिटिएडिनि मोनब्रै मासिया एनडिएनि आखायावनो दङ जायनाखि बिटिसिआव बिधान सभानिया 15 मासि दङ बा बियाब दङ बेयाव मोजां फिथाइ खालामनो हागोन होननानै फोरमायथियो हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारिया सोरखारखौ जाहाथे मोजाङै दालांनो हायो बेनि थाखाय मदद होगोन बिजेपि सोरखार बा आसाम सोरखारा होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया जोंनि पार्टनार बिपिएफआ जोंजोंनो दङ आरो जोंजोंनो थागोन होननानैबो फोरमायथियो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ओजोंहाय बिपिएफ दोलोआ बिजेपिजों पार्टनार बा लोगो जागोन ना जाया बेनि सायाव दासिमबो सावरायनाय जायाखै होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया सोरखार दानायाव गिबि मन्थ्रिखौ लेंहरनायनि बिबान दं बे लेखायै लेंहरदों होनना फोरमायथियो हाग्रामा महिलारिया बिपिएफ दोलोआ सोरखार दानायाव गिबि मन्थ्रिया मदद होनायखौ मोजां मोनदों गासैबो राजखान्थि दोलो आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरा जोंनि सोरखार दानायाव जोंखौ मदद होयोब्ला बेखौबो जों बरायो बिपिएफखौ जिएसपि कंग्रेस एआइडिएफआबो मदद होदोंमोन बेनि थाखाय बरायदोंमोन नाथाय बिपिएफआ एलायन्स जायाखै होननानैबो फोरमायथियो बिपिएफ दोला गोबां मासियाव देरहासार जानो हानायनि सायावबो हाग्रामा महिलारिया फोरमायथियो दि जों बिटिसिनि रायजो राजानि आंखालखौ बुजिगौ बेखौ नोजोर होनानै गेरेन्टि होनानै बिपिएफनि इस्तिहारखौ फोसावनाय जादोंमोन जायजों गासै रायजो राजाया गोजोनदों आरो बेनि थाखायनो गोबां मासियाव देरहानो हादों आरो जों जेरैबायदि रादाय होदों बेबायदि खामानिखौ मावलांगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया ओजोंहाय प्रमद बर'आ बिटिसिनि रायजो राजाफोरनो रादाय होनायनि मादाव मोनसेबो खामानिखौ मावाखै होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया बिटिसिआव इउपिपिएल दोलोआ 5 बोसोर सोरखार सालायनायनि उनावनो जेननो गोनां जाबाय इउपिपिएलनि जेननाय आरो बिपिएफनि देरहानायखौ गनायबाय प्रमद बर' बिथाङा बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोला जेननायनि उनाव प्रमद बर' बिथांनि खौरांगिरि मेल बयनिख्रुइबो बांसिन मासियाव बिपिएफ दोला देरहासार जानो हानायनि थाखाय बिपिएफ दोलोनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरो प्रमद बर' बिथाङा आरो बिपिएफ दोला जाहाथे बिटिसिनि रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावनो हायो बेनि थाखायबो आसा फारियो इउपिपिएल दोला गोजोन खौसेथि रैखाथि आरो जौगानायखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोन 5 बोसोर गोबां खामानि मावबाय आरो गोबां थालांबाय होननानैबो बुंथियो रायजो राजानि जि थांखि बेखौ जों गनायबाय होननानै जेननायखौ गनायो प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल दोलोआ मानो जेननो गोनां जाखो बेखौ लानानैबो प्रमद बर'आ बुंथियो दि जानो हागौ जों बिटिसिनि रायजो राजानि गोसोनि खोथाखौ बुजिनो हायाखै नङाबा बबेबा नङा बबेयावबा थालांदों बेखौ बुंथियो प्रमद बर' बिथाङा लोगोसेनो 2020 मायथाइयाव बिथार गोरोबथा जानायखौ मावफुंनो थाखायबो खावलायो आरो मावफुंनायाव मदद होनो थाखायबो खोथा होयो आरो गोनां जायोबा बिथांमोनजोंनो गसंफागोन होननानै बुंथियो बिथार गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै होयो बेनि थाखायबो आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिसिम खावलायो होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ थि समाव गासै हारि माहारिनि दैदेनगिरिफोर आरो दोलो आफादफोरजों बिपिएफआ मोजां सोमोन्दो लाखिनायनि थाखाय दिनै बेबायदि फिथाइखौ बिपिएफ दोलोआ मोननो हादों बे खोथाखौ बुंथिबाय मोनसे समनि हाग्रामा महिलारिनि आंगो नाथाय बिटिसि बिसायख'थियाव सुथुर जानाय खाम्फा बरग'यारि बिथाङा बिपिएफ दोलो एंगारनानै गोरोन्थि मावदों ना मावाखै बेनि सायाव फिननाय होनायनि बे समा थि नङा होननानैबो बुंथिबाय बिथाङा आरो बिपिएफ दोलो एंगारनायनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै जादोंमोन जों हास्थायदोंमोन दि बिटिसिआव राजखान्थि भाबै जाहाथे ज' जायो आरो बेनि सायाव इउपिपिएलआव थानानै खामानि मावनो सानदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिया बे बिसायख'थिनि गेजेरजों खौसेथि बा ज' खालामनायनि खामानिखौ गोबां सिगां फारसे लांबाय होननानै बुंथियो खाम्फा बरग'यारिया हाग्रामा महिलारिया जाहाथे बिपिएफखौ गोख्रोङै लाखियो बेनि थाखाय खावलायो जुदि मोजाङै सालायलाङोब्ला गासै बिटिसिनि मददखौनो बिथाङा मोनगोन आरो बिथाङा खाबु होयोब्ला गोबां दोलो आफादनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा बिथांजों खामानि मावगोन होननानै बुंथिबाय खाम्फा बरग'यारि बिथाङा रायखांनो गोनांदि बिपिएफ दोलोआ 30 मासियाव देरहासार जानो हादों होननानै मैयानि सानाव बे चेनेलनि गेजेरजों फोसावदोंमोन मानोना बै समसिम गोबां गोनो गोथोआव दंमोन आरो काउन्टिंआबो माखासे जायगायाव लिडिं जानानै दंमोन बेनिखायनो गासैबो रोखा जायाखैमोन नाथाय स्टेट इलेक्शन कमिशना रोखायै फोसावनानै होबाय बिपिएफआ 28 मासियाव देरहासार जानो हादों बिजेपिआ 5 आरो इउपिपिएलआ 7 मासियाव देरहासार जानो हादों
बबे बियाबाव सोर बिजाथिया देरहासार जानो हादों बेखौ नोंथांमोनहा स्क्रिनावबो नायनानै लानो हागोन। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, थेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आसराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि आराविंग आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकेल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आसराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।